11 मानदाय विधानसभानि लक्ष्मीपुर एडिसी बेलिसनि बिसंग खबजाक महराम चौधुरीनि सिमि रामदास कपरा कन्थमनि आरकेनगर कालीनगर ते बृद्धिनगर तिखे आगुली दलिलो सकबायमानि तंसा लामा बिसिबारमै स्नामजायगानि दारातै अ सालनि सालतामनि वातैयो लामा देरावै तंबायखा 11 मानदाय विधानसभानि एमएलए स्वप्ना देबरमा चंमारिनि सिगां अ लामा स्नामनाय हिनि कग्रिवै बोटनावै एमएलए अंमायमानि यागुलो आमचायो एमएलए नो मकलक लाइलिया हिनि सावै खनारिका आमचानि लुकुरो अ लामा हामियानि दारातै स्कुल बास दमकल बदल रक एम्बुलेंस आमचायो थाङै मानिया जोंजालो नाङै तंफ्रुके कतरपाति मुं इंया सानि सिगांनो एमएलए स्वप्ना देबरमा दाखि दाखिनो अ लामानो स्नामै दिथं हिनि सानलायका आमचानि लुकुरक ताबुक नायथेक्लायो बोट सिमिदा हामजाक एमएलए स्वप्ना देबरमा याखेबा आमचानि लुकुरकनि फासिङाव बोदा हामजाक मुंनि मानितं नायलाय थेक्लायो एमने बिसि बोसोर मैनंनि ओ लामा कबाय केसे नि बिसिंगो अबा हायके कारबार जेता साइड वाल करिनि बाय अबा हायके हा काकसावै थांनाय सुखायमि दरना थानाय 25 बोसोराव बिसा जतै बा 2 बोसोर जतै तंखाना लामा रक एपरे तामखा साइड काखलाय थाय माते फेकेन गाहाम कायाबो दाले खाइजे गया बस कालाबर फनसे अब टिकन थके खाइजा खाइजे बिसिंसे तासे यां साइड वाल बो कमर्सला रखना बायथाम गया सब एरपरे नायदि लामा बो काक थांमा गया सिनियाङा जे स्कुल बास मिन हाना जायो फन तलांना हंदी कंपनी नि बरो फन हंदी थाना से सुविधा करके कंपनी बड़ी हो गाड़ी भितरङ समबानी सिंगे पर मस माथांगला अ लामा किरिया दिबा गत बरो नेता सारा सिनी आरो सुं सिनी जे एमएलए जे स्वप्ना देबो किसा फाइ नाय के खूब राखामु कारण जों एडिसी एरिया तंनाय बरो ब्लै जों तो कोनो बुद्धि हका बोर्ड वे पास करे होगा आपरो सब लामा ठीक खाने जत दिगिं ठीक खाने जत नै बागै सुविधा खाने ये ताबु सब पॉइंट बहुत যদি না খাকা ফাই নাই ফেতুম ফাই রাজ্য সরকার বো অঙ্কর তো বত সরকার থাঙ্গে বলে রাজ্য সরকার বো অঙ্ক একজন তাবু এমএলএ বত সানান কর্তব্য দङ বিনি বেলাইসি কর্তব্য এমন খাই হানা নাঙানে যে বো যে জনসাধারণ নাইয়া হতায় লামা সেসিকাं লামানি পরেছে যত কিছু সিনি বড়নি থাंनानै थैनानै अबसे आसब के अ अमतिकी खाइयो जुदि खाइदों गाय ए लामा काममा दङ बर जुदिनो बनाय गाय बर राज्य सरकार तो बिनि तो कासा अधिकार दङ छानानि बिनि अधिकार दङ के बो सावै जुदिनो खाइदों गाय तारतारि सेखौ मोनसे खाइमानि न दर नबो जे लामा का बाइक वाइन से एक्सीडेंट खाना जायो अनेक बड़ एक्सीडेंट खा ऑटो सुरिचे एक्सीडेंट थागा या अबनो बड़ बाइके जे सिनि ना तारो गनाय बाइके नायखलै सिंगो साया बंनि थानि जि जाते किसु ब्ले जोंथ बंनि हयतोनि जोंबा मानानि बा मायाबा बंसे बंनसे जों ताबो थाङै साना नों बड़ जुदिनो फाइनाय गाय लामा बसराव वासो फाइनाय गाय जों खामजागामु एमने लाइथांनो जेता चंमारि न रखसावै जेता नरक बोट दोय नरक कपलाय खेर हका एमने बिसि बसंगा और फायर एमने नायफे एमने जे बुट नि कोफुर वासे फाइथांगा आसिनो एर बरे ताई इलेक्शन परे बते फालिया गय बिसि मिसिन नि कोफुर वासे आं फालिया अय जगा फाइकेना सिनि आं फालिया सिनि लखिपुर दिनाबन कोबो रानो को साइड फालिया बो बो आपरु नुलांगो बयां ता दं खाइबो लामा काका बो नुलांगो बो जुदिनो बिनि इच्छा तंगा बो खाइगामु बो इच्छा करि मगन खायना ले ताबो जों एमन खाय बनो कबाला खाय बुट गोबां खाय बुट पास खाय हका सिनि जे मानदे के बरो कुनु बसर पनो बेको सिनि आंचलिक पार्टी उसके बुट पास गया एमने नने ओ हमसदि मुं रोकले तमा आनाबो सिनाबो हमकाय रामना करबाय दिनबन्धु करबारा लखिपुर गांसबा एमने बो बिधान सभानि बिसिं अबो खाय मानदाय केन्द्र मानदाय नंनि एमएलए के साबो सिनि एमएलए के स्वप्ना देबरमा निमो आनि बुंबाय सुकुचन्द्र देबरमा आनि लुकुरक थांलाय सु बाहाय खायतं अबनो नायफिना बागि साबले अबनो बनो आबितो खायो बनो लुकुरक पतिकी थांया जे निनि रेसन हयते स्कुल हयते कोम्पानी हयते एने आशा जाबो बरो थांगो आबोनि बागै सुबिदानि बागै ए जे ताबो बर्तमान कालबार खाइ रंगाय सबसे जानाय के बरो थां लाइसुंनाय जों तो हाइ हिनिनो जों कायसा मानोनो हिनते जों तो खार को बंनो आसुरनानि बागै जों कपलाके हबले या अबनि किसा नायनां थंबो सिनि एमएलए नाय स्वप्न देबमा
কয়েকদিনের বিশিং বা খানানি বিশিং বা নাইফেই অর্ডার নানি থং নাঙা নানি আসো নামি